खुलुमबाय बोदokworang इउट्यूब चेनेल नायगिरि नोंथांमोननिसिम दिनै नोंथांमोननो मोननैसो निउज आपडेट लानानै फैदों। भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि खौराङाव दङ सासे बर' सुबुङा गोमानानै दं। चिरां जिल्ला थुक्राझार ओनसोलनि मुरापारा गामिनि सम्पा बसुमतारिनि फिसाय करटें बसुमतारिया थांनाय बुधबारनिफ्रायनो गोमानानै दं होनना खौरां मोन्दों। बिसि सम्पा बसुमतारिया फोरमायना होनाय बादिब्ला फिसाय करटें बसुमतारिया थालिर लायनो होनना थांनायनिफ्रायनो न'आव सफैफिनाखै। लोगोसे सान्तिपुर ओनसोलनि अन्थाइबारि गामिनि मनिला मुंनि सोरबा हिन्जावजों बहाबा दोनखारलांनायनि सन्देह खालामदों बिसि सपना बसुमतारिया। बेनिखायनो सोरबाफोर गोमानाय करटें बसुमतारिखौ बहाबा नुसनोब्ला एबा खौरां मोनोब्ला 8453880114 जानबुं नम्बराव खौरां हरनो खावलायहरदों नखरनिफ्राय। बिटिसिआव फिन CSB एबा सेन्ट्रेल सिलेक्शन बोर्डखौ दाफिननो हानाय जाबाय। बिटिसिआव थामथि एबा ब्रैथि आरो जायखिजाया खोलोबनि साख्रिखौ CSBनि दारै खुंफुंनाय जायोमोन, जेराव दायो बिटिसिनि गासै थामथि एबा ब्रैथि आरो जायखिजाया खोलोबनि साख्रिखौनो जोंनि बिटिसिआवनो खुंफुंनो हासिगोन होनना खौरां मोन्दों। आरो बे CSB आफादनि मासिगिरि हिसाबै दीपक कुमार बसुमतारिखौ जोङो मोननो हादों होननानै मिथिनो मोन्दों। गासै 9 जन मेम्बारफोरनि मादाव गासै 4खौनो बर' होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। आमेरिकानि फ्लरिडायाव मोनसे गिख्रंथाव बिरखंनि जाब्रबथाय। मिथिनाय बादिब्ला थांनाय 9 फेब्रुआरि खालि कलम्बासनि अहाय' स्टेट मुलुगसोलोंसालि गाथोननिफ्राय ओंखारबोदोंमोन। नेपल्सनिफ्राय फर्ट लाउडारडेलसिम दावबायनाय बिरखंआव गासै 5 सुबुंफोरा दंमोन होननानै मिथिनो मोन्दों, जेराव 2 सुबुङा दुखुनांथावै जिउ गोमायो आरो 3 सुबुंखौ गोब्राबै जोखोम जायो होननानै खौरां मोननाय जादों। एबिएमसुनि मावफुं आफादगिरि मुहिदुल इस्लाम आहमेदजों लोगोसे एबिएमसुनि 68 मावथि आरो मददगिरिफोरा UPPL दोलोजों जयेनिं जाफैदों। मोनसे समनि एबिएमसुनि गोख्रों दैदेनगिरि रफिकुल इस्लाम आहमेदा असे फंबाय मुहिदुल इस्लाम आहमेदनि दैदेननायाव 60नि बांसिन एबिएमसुनि बारग' मावथिफोरा UPPL दोलोजों आखाइ हमफैदों होनना खौरां मोन्दों। क'क्राझार सहराव थानाय UPPL दोलोनि गाहाय मावखुलियाव गोदानै हाबफैनाय सोद्रोमाफोरखौ दुंब्रुदै बरायदों UPPL दोलोनि आफादगिरि एबा बिटिआरनि CEM प्रमद बर'जों लोगोसे बिटिसिनि MLA माधव चन्द्र सेत्री आरो UPPL दोलोनि गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोरा। थांनाय 9 फेब्रुआरि खालि क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमा हाब्रुबिलाव गोदानै गायसननाय आखाइ इसान आरो सि बिफाननि सुपरिटेन्डेन्टनि मावखुलिखौ बेखेवनानै होबाय। बेखेवनाय हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा आरो बेजों लोगोसे बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लाबावो बिफाननि मावफुं सोद्रोमा बिथां धनन्जय बसुमतारि आरो UPPLनि MCLA बिथांमोनाबो बाहागो लाफैदों होनना खौरां मोन्दों। थांनाय 9 फेब्रुआरिनिफ्रायनो उत्तराखन्डनि हाल्डवायाव हिंसायारि जाथाय सोमजिदों। बे हिंसायारि जाथायाव गासै नोगोरानो अरजों खामग्लिगासिनो दं। दासिम खौरां मोननाय बादिब्ला बे हिंसायारि जाथायाव गासै 6 सुबुंनि जिउ गोमाबाय आरो गासै 250निबो बांसिन सुबुंफोरा गोब्राब जोखोम जाना दं होनना खौरां मोन्दों। मिथिनाय बायदिब्ला हाल्डवा ओनसोलनि खाथि खालानि आयेन बेरेखा माद्रासा आरो मस्जिदफोरखौ बोखारनो बिथोन होदोंमोन खुंथाय सरकारा। माद्रासा आरो मस्जिदफोरखौ बोखारनाय हाबाफारिया सोलिबाय थानाय समावनो बे हिंसायारि जाथाया सोमजिदों होनना खौरां मोन्दों। बे हिंसायारि जाथायावनो पुलिस थानाफोराव गाग्लोबनाय नुनो मोननाय जादों। गारि मटरफोरखौबो सावनाय नुनो मोननाय जादों। पुलिस बिफाना दायो थासारिखौ सामलायनो नाजागासिनो दं आरो दाङाबाजि खालामग्राफोरखौ CCTV फुटेजनि गेजेरजों सिनायथिनो नाजागासिनो दं होनना मिथिदों आरो दाङाबाजि खालामनायजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरखौ थोंजोङै गुलि गावनोबो बिथोन होदों खुंथाय सरकारा। तामुलपुराव आरोबाव खनसे बमा बेरनाय जाथाय। दाखालि साननैसो सिगाङाव सासे बर' सुबुङा थैनायनि उनाव दा आरोबाव सासे गुबुन हारिनि सुबुंनि जिउ खहा जाबोनायखौ खोनानो मोन्दों। जाथाया कुकानजुलि फायरिं रेन्जआव जादों होनना मिथिदों। मिथिनाय बादिब्ला गावखोन्दा बमा एबा ट्रेनिंआव बाहायखोन्दा बमाफोरखौ बोखांनो नाजानायाव बमाया बेरनानै सेंग्राया थैनो गोनां जादों आरो थैनाय सेंग्राया 32 बोसोर बैसोनि लक्ष्मीराम सरेन होनना मिथिनाय जादों आरो थैनाय सेंग्रानि न'खौ बाक्सा जिल्लानि उत्तर कुसियाव होननानै मिथिदों आरो बे जाथायावनो सासे लाइमोनखौ जोखोम जाबावदों होनना खौरां मोन्दों।
उदालगुरि जिल्ला माजबाद पुलिसआ 22 ग्राम हेर'इनजों लोगोसे 2 लाइमोनफोरखौ हमदों। माजबाद पुलिस थानानि बिबानगिरि सन्जय कुमार दुबे आरो एसआइ सेट्रनेल दासजों थांनाय पुलिस हानजाया माजबादनि बोहैपुख्रि साहा बागाननि 12 नं लाइननि अरां रुपां लामायाव सिग्रोमनाय हाबाफारि लादोंमोन। बे समावनो 24 ग्राम हेर'इनजों लोगोसे 2 लाइमोनफोरखौबो खानो हायो। हमजानाय हेर'इननि बेसेना खमैबो 2,60,000 रां होनना मिथिहोदों आरो हमजानाय सुबुंफोरनि मुंखौ जोंसार ब्रह्म आरो निउजय बसुमतारी होनना मिथिहोदों। भिडिअ नायगिरि नोंथांमोनखौ बयखौबो गोजोननाय जासिहरबाय आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनो खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों।